खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 31 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 13 कार्तिक दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खस्थ'आ जाफुंसारनायाव सोलायगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव गोदान बिबान आरो मान मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव दावगानायनि नेरसोन दं। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन आरो माबा मोनसे मोजां खौरांआ नोंथांखौ खुसि खालामगोन। सावस्रि मोजां जागोन, नाथाय दावबायनाय समाव सांग्रां जा। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। फोथायथिया नोंथांनि देरसिन हाथियार जानानै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोजा गाब। वृषभ राशि। शुक्रबारआ नोंथांनि थाखाय खाफालगोनां जागोन। खामानि मावनायाव मुलाम्फा आरो बैसोगोरा सुबुंफोरनिफ्राय बाख्नायनायनि मिजिं दं। रांखान्थियारि दिदोमथिया जौगागोन। नखरारि जिउआव अननाय आरो गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा जागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। जिउ राहायारि फोथाराव गोदान खाबुफोर बेखेवगोन। रांखान्थियारि महरै बेयो मोनसे मोजां सम। नोंथाङा नोंथांनि नखरजों रंजाथाव बुब्लिफोर हगारगोन। फरायसाफोरनि थाखाय सानाबो मोजां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव सकारात्मकता हाबगोन। नोंथाङा फोथायथि आरो गोहोजों बुंफबनाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै गोजोन आरो समानथिजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव हेफाजाब आरो मान मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। नखरनि गेजेराव अननायआ बांगोन। सावस्रिया मोजां थागोन। माबा मोनसे मोजां खामानिफोराव बाहागो लानो हागौ। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला आरो गुफुर गाब। सिंह राशि। दिनै खाफालआ नोंथांमोननि फारसे थागोन। गोदान बिथांखि लानाय जागोन आरो जाफुंसारनायनि खाबुफोर ओंखारगोन। रांखान्थियारि महरै बेयो मोनसे मुलाम्फा गोनां सम जागोन। नखरारि जिउआव गोरोबलायनाय आरो अननाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सासे जर'खा सुबुंनिफ्राय थुलुंगा मोनगोन। नोंथांनि आत्मबिश्वास आरो साहसजों गासैबो खामानिफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि खस्थ'नि आबुं फिथाइ मोनगोन। खामानि थिलियाव गोदान मोनफुंनाय मोनगोन। रांखान्थियारि थाथाया गोख्रों थागोन। नखराव रंजानायनि आबहावा जागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय जानाय आदाराव समानथि लाखि। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाय आरो खाथि सोमोन्दोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि समायना आरो व्यक्तित्वखौ नुनानै सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव दावगानाय एबा मुलाम्फानि इसारा दं। रांखान्थियारि बिथिंफोरा जौगागोन। नखरारि जिउआव गोजोननाया बांगोन। सावस्रिया मोजां थागोन।
नोंथाङा मोनसे गोजाम मावथांखिनिफ्राय मुलाम्फा जागोन। साना अननाय आरो समायनाजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन आरो गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन। नोंथाङा खामानि थिलियाव लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि जाथावना दं। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनाबिलिया गाहाम जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे दं। गोदान फालांगि जागायजेननायनि बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। रमान्टिक सोमोन्दोफोरा मोनसे गोदान गोहो मोनगोन। साननि जोबनायथिं नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ' खालामनाया मोजां फिथाइ होगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव जाफुंसारनाय आरो मान मोन्नैबो मोनगोन। रांखान्थियारि थाखोआ गोख्रों जागोन। नखरारि जिउआव समानथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दावबायनाया मुलाम्फा लाबोनो हागौ। नोंथाङा गोजाम सोमोन्दोफोरनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। खामानियाव सोरजिलु गोहोआ बांगोन आरो नोंथांनि रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव रंजानायनि आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव बुजिनाया बांगोन। मोनसे गोदान खाबुनि जागायनाया मोजां फिथाइ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सोरजिलु सानस्रिया नोंथांखौ गोदान जौथायाव लांगोन। रांखान्थियारि दिदोमथि गोख्रों थागोन। नखर आरो मोजां सोमोन्दोआव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोजाम आद्रा थालांनाय खामानिखौ मावफुंनाया गोजोननाय लाबोगोन। फोथायथिजों थिरांथा ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।